अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव अरांनि कलागुरु बिष्णुराभा डिग्री कलेजनि लांगोनायाव 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। नंगौ दा साननैसो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थाबैनो थिसननाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव थानाय जौमा फरायसालिफोरनि फरायसम आनजादनि फिथाइखौ समबादि फोसावनांगौनि दाबिखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारि लागासिनो। थिग बेबादिनो दिनै अदालगुरि जिल्ला एबसुआ जिल्लानि सिंनि गंफ्रोमबो जौमा फरायसालिफ्राव फरायसाफोरखौ लाना 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव जिखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आवथायाव थानाय बा एफिलिएटेड डिग्री कलेजेसफोर दङ उदालगुरि जिल्लायाव जों कलागुरु बिष्णुराभा डिग्री कलेजाव जों दिनै 1 घन्टानि मोनसे धरना बा खुद्रिसारनाय मोनसे हाबाफारि लादों। तो बाथ्रायानो जाहैबाय जि भाइस चेन्सेलर बिथां दङ लाइस्राम लाडु सिंह बिथाङा गोबां करापसन मेटाराव बिथाङा जड़ित जानानै दङ। PhD स्कलारनि इलिगेल एपइन्टमेन्ट उइदाउट एन्ट्रेन्स माने एडमिशन होनायनिफ्राय लानानै एसिस्टेन्ट प्रफेसर उइदाउट प्रपार माने ट्रेन्सपारेन्सि बा उइदाउट प्रपार इन्टारभिउ बिथाङा एसिस्टेन्ट प्रफेसरबो माने एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिखिनि कन्स्ट्राक्सन जिखिनि ग्रान्टफोर फैयो बेखौ उइदाउट एनि टेन्डार बिथाङा गावनि न'खरनि मानसिफोरखौ बा जायजों बिथाङा नेक्सासाव दङ पार्सेन्टनि मोनसे अंखआव बा थाखा फैसानि मोनसे लेनदेन जानानै बैफोर टेन्डारखौ माने होनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनि उनाव जाहैबाय थांनाय समफ्राव जिहेतु फरायसाफ्रा गोबां दुखु खस्थ'आव बिथांमोना गोलैबाय जे सेमिस्टारनि रिजाल्टफ्रा गाज्रि फैयो, ग्रेड शीटआ गोबां एरर थायो, नांगौ बायदि एडमिट मोना, नांगौ बायदि रिजाल्ट मोना, जायनि जाहोनाव थांनाय समाव जे गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफ्राव जाय बिथांमोना मास्टार डिग्री फरायनो थांगौमोन बिथांमोना एडमिशन लानायनिफ्राय बन्चित जानायखौ जों नुनो मोन्दों। तो बिनि थाखाय मोनसे क्लियार जोंना मोनसे मेसेज जे जाय व्यक्तिया मणिपुरनिफ्राय फैनानै बेयाव हिटलार बायदि खामानि मावबाय थादों बिथांखौ सानसे साननैनि गेजेरावनो जाहाथे बे सिटनिफ्राय बोखारनांगौ आरो जेलाव सोनानै बिथांखौ जेलनि माने दालि जाहोनांगौ। जोङो गोमोदों बा जोङो सोमोनांदों जे माबायदि चिफ मिनिस्टारनि एन्टि करापसन आरो भिजिलेन्स सेलआ एक्यूज हिसाबै फोसावनायजों लोगोसे जे गभर्नरनि मोनसे इनक्वायरि कमिटिया प्राइमा फेसि एभिडेन्स मोननानै जे एक्यूज हिसाबै बिथांखौ माने खालामबाय बुंबाय थेवबो मा गोहोजों बिथाङा बै भाइस चेन्सेलरनि मासिखौ दिनैसिमबो लानानै दंबाय थायो। जोङो सन्देह जादों सोरबाफोर पावारफुल व्यक्ति सोरबा सरकारनि व्यक्तिया बिथांखौ बेकिं होदों नामा आरो जुदि बेकिं होदोंब्ला बे खोब गाज्रि जादों। मानोना रायजो राजानि आखायाव बे गोहोआ दङ, जोंनि युथ पावार फरायसाफोरनि बे पावार जे सरकारखौ बेयाव गायसनदोंबा बिथांमोनखौ बोख्लायनाय मोनसे बेबस्थाखौ नैबे लाइमोन बा युथ डिग्री कलेज स्टुडेन्टनि फरायसाफ्रानो खालामनो हायो। तो बिनि थाखाय फरायसाफोरनि इयुन फरायसाफोरनि भबिष्यतखौ लानानै कुनु बेबायदि धेमालि खालामनो बिथांमोना मोननाय नङा। लाइस्राम लाडु सिंहखौ थाबैनो गावनि गासैबो बेग एन्ड बेगेज बोननानै मणिपुराव बिथांखौ फाथायहरनांगौ। नांगौ बायदि गोदान सासे निका सासे भिसि बेयाव एपइन्टमेन्ट होनांगौ। नांगौ बायदि जोंनो सम बायदियै कारिकुलामखौ बानायना होनांगौ, सम बायदि जोंनो फिथाइखौ फोसावनानै होनांगौ, सेमिस्टारफोरनि नांगौ बायदि जोंनो बिजाबखौ एभेलेबल खालामनानै होनांगौ। मानोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेडआ सोर? भाइस चेन्सेलर। भाइस चेन्सेलरानो जुदि जोंनि बिटिआर हालामनि जायाब्ला, भाइस चेन्सेलरानो जाहाथे जोंनि आसामनि जायाब्ला जोंनि सोमावसारनायनिथ' कुनु गोनांथि गैया। सोमावसारनि जुक्तिया बहा? तो बिनि थाखाय जोंनि लकेल व्यक्ति जाय उपयुक्त व्यक्ति बेखौ भाइस चेन्सेलर हिसाबै एपइन्टमेन्ट होनांगौ आरो बेनि रेकमेन्डेशनखौ बिटिआर सरकारा राज्यपाल बिथांनो हरनांगौ, गभर्नर बिथांनो हरनांगौ, एडुकेशन मिनिस्टार बिथांनो हरनांगौ। बेजों लोगोसे अनारेबल चिफ मिनिस्टारनो मोनसे रेकमेन्डेशन मोनसे प्रप'जेल आरो बिटिआर सरकारनि मोनसे स्थितिखौ जनायनानै होनांगौ जे जोंबो जथेस्थ कनसार्न फर दि फिउचार अफ आवर स्टुडेन्टस फर दि माने फिउचार अफ दि बिटिआर। तो बिथांमोना मोनसे मत लानानै मोनसे स्थिति लानानै बे मेसेजखौ स्टेटनिसिम जाहाथे दैथायहरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयो। आरो बिनिफ्राय मोनसे निका बेबस्था डिग्री कलेजेसफोराव जों लुबैदों, प्रपार मनिटरिं मोनसे बेबस्था जिखिनि एफिलिएटेड डिग्री कलेजेसफ्राव जिखिनि कन्स्ट्राक्शनफोर सोलिगासिनो दङ बेनिबो प्रपार अडिट प्रपार टेन्डार बेबायदि बेबस्थाया फैनांगौ
आरो फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय मेक्सिमाम सेमिनार मेक्सिमाम मेटेरियल्स एभेलेबल मेक्सिमाम डिजिटाइज लाइब्रेरि बेफोरबायदि बेबस्थाखौ दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेजेरजों बा सरकारनि गेजेरजों बेखौ जाहाथे बिथांमोना मोनफुंनो हायो जोङो डेम'क्रेटिक मोनसे आन्दलन जोङो खालामगोन थांनाय समाव जोङो बिथांनि मावख' ताला मारिनाय मोनसे हाबाफारि जों खालामखांबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि ब्लक खालामनाय मेन गेटआव गाहाय दरखङाव जोङो जिरायनानै आन्दलन खालामनाय मोनसे बेबस्थाखौ जों लाबाय फैबाय थानाय समाव जोङो 3 घन्टा 4 घन्टा 12 घन्टा जों आन्दलन खालामगोन बेजों लोगोसे फरायसाफोरखौ लानानै गासै बिटिआरनि एफिलिएटेड डिग्री कलेजनि फरायसाखौ लानानै जों मेसिभ भाबे हेडक्वार्टाराव जों बृहत मोनसे आन्दलन खालामनो थाखाय जोङो सिन्था सरसा खालामगोन तो बिनि सिगांनो स्टुडेन्टफोरनो जाहाथे स्टुडेन्टफोरनि इयुनखौ साननानै बिथांमोननि भबिष्यतखौ साननानै एसांथार गिदिर आन्दलननि थाखाय जाहाथे सरकारा रेडि जानानै थायो बेखिनिखौ आंनिफ्राय दाबि दिखांनाय जाबाय गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन